morning लोगोफोर माब्रै दङ नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ दा जोंबो मोजाङैनो दङ नाथाय मा होनो दिल्लीयाव बिराद गरमा बारायबाय दिल्लीयाव एकदम गोलोम बोथोरनि जि मेन पइन्ट आरो पिक पइन्टआव दा सफैबाय आरो बिराद गरम जाबाय थानो हाला आरो मैया अखा हादोंमोन एसे मैया अखा हानायनि थाखायथ' आरो बारा गरम जाबाय दा हिउमिडिटि बारा जाबाय आरो बे बिलाइफोराबो बेसेरा गोजा गोजा जालांबाय सान्दुङावनो ओरैबायदि सान्दुं गोसाथार मैया जोङो बाजाराव थास' मोन्दोंमोन थास' बिथुरि बेवहायथ' बिदि बारा मोननो थाङा थेवबाबो गोलोम बोथोराव मोनो आरो दा थास' मोननायखाय बिराद मोजां मोनदों आरो मैया थास'बो मोनबाय नालाय मोना बाजाराव थांनायाव ओंखायनो लोगो लोगो खाथियावनो नानि दखानबो दङमोन नाजों थास' जागोन होननानै दिनै लाबोफाबाय आरो दा जों दिनै थास'जों ना संसै ओरै थास'आ बिदि मोनो आरो थास' ओमफ्राय आरो थास' मोनबाय नालाय थास' मोननाय लोगो लोगो जों नैबे नाबो मैयानो लोगो लोगो बायना लाबोखाबाय सान्दुङाबा थास'खौ माजों जानो होननानै आरो नैबे नामदै रौ नामोन आरो बे नाखौ फ्राय खालामना लानोसै जों जाय जायगायाव थायोना बे जायगायाव दिल्लीनिबाबो आरो बे जायगायाव थास' ओमफ्राय जि जों जायो आरो थिंजाय मैगंफोरखौ मोनखायो बिथिं मोजां बिथिं इउपिनि खाथि जायो नालाय जों थानाया इउपिनि बर्डार जाहैयो दिल्लीया ओंखायनो मोनो आरो दायो संख्रि आरो हालदै फोनना लानोसै आरो एवनो थाखाय आङो ना एवनायनि नैबेनि फेभरेट साराय बेखौ मोजां मोनो आं बेसेबां माबाबो गोजाम जाबाबो खायफा सारायावनो ना एवबाथाय नांथायो बेवहाय नांथाया आरो ओंखायनो मोजां बे नाखौ एवना लाखांनायनि उनाव बे थास'खौबो खायनांगोन बे मोनसे खामानि मिस्टारा पुरा बिजि खामानि मावगासिनो दं गावनि फ्राय खालामबाय थादों नामा ना दिनै थास'जों बानायगोन आरो थास'खौ खायनांगोन थास'आ फेभरेटखा आंनिबो बिराद मोजां मोनो बेसेबां मानबाबो जानो हायो लास्ट जन्माव माबा अमामोन नामा बेनिखायनो बिराद मोजां मोनो थास'खौ बे नङा बर'फ्रानो मोजां मोनखायो बेयावबो खायफा मोजां मोना जोंनि न'आवनो लगायजांबो जोंनि आदैमोना जाया लोगोफोर आं नायनि थास' ओंख्रिनि थाखाय थास'खौ सायनोसै आखाइया बे मानो ओंखायनो आं नैबे थाव गोथां फोनना लागोन बेसेबां खामानि होयो बेखौ मिथिया थेवबो आं फोनना लायो थाव गोथां बिराद मानो थारमाने आंना आखाइया सेन्सिटिभ खोमा मिथिला जोंना मिस्टारनि आखाइया बे होनाया आं बे थारुनखौ लाबोबाथाय बेखौसो सायनो होयो आं सुनोबो हाया बेखौ आं सायनो हागोन खिन्थु आं गाव सुखाया मिस्टारखौ संनो आरो जि मोजां खालामदों आं भिडिअ ओंखारबाथाय मोजां मोनो नायदो गिदिरथार बिलाइआ सोर थास' जानो मोजां मोनो खोन्थाहर बर'फोरनि 100%नि 70%सो मोजां मोनगोन नाखौ नायनाखै दिनै जाबाय खोमा ओंखामाखौ एरै सिटि मारिगासिनो नायाथ' जाखाबाय लास्ट बेट आं ना फ्राय खालामनाया जाबायबो दा जोंना बिसिना मा खालामदोंबा नांगौनो आंनासो दुखिया आं सुखाया थास' जि मानोबा
संनो हागोन सायनो हागोन आं सुवाबो आं हायाबो नोंनो हानानै होनांगोन फिसा फिसा मैयानिनो दं मोनसे बेखौनो एवबाय दिनैबो नङाबा दोनबायथाय थाब थाब गाज्रि जालाङो दिनै थास'जों ना जागोन आरो सानसे जोङो अमा बेदरजों थास' जागोन थास' मोजां मोनग्रा सानै मानसि सासेया माने मा होनो मोजां मोनाबा संनो मोजां मोननाय नङामोन दा जों सानैबो जि बिबो जायो आंबो बेखौनो मोजां मोनो जोंहा माने गाज्रि मोननाय बुस्थुआनो गैया सब मोजां मोनो टमेट'खौ फिसा फिसा हाना लानोसै थास'आव होनो दै फैबाय खोमा दै फैबाय जोंहा बिदिनो फन हरनांगौ अब्लानो फैयो आरो दैया बिराद इम्पर्टेन्ट आरो दिल्लीयाव दै गैयाबाथ' थानो हाया दै गैयाबा थानो हाला बेयाव सब बायनानै लोंनांगौ बे गैखाया बेयाव दुगैनायखौबो बायनांगौ एक्सट्रा लोंनायाबो एक्सट्रा बायनांगौ माने अमा बा जोंनि आंगोनि जि बर'नि खाजाखौ मोनजायाबाबो थानो हागोन दैखौथ' फन हरबाय थानांगोन दै गैयाबा थानो हाला ना बे नेसेसिटि आरो थास' होनानै दै गुदुं खालामनो बावदों आं थास' संबाथाय दै गुदुं होखाया आरो दै गुदुं होखायो दै गुदुं होबाथाय बे माने बुंनाय बायदिबा आरो एसे माननायनि चान्स थायोबा माना आरो थास'खौ होनोसै आरो खनसे खोबनांगौ नि बेनिफ्राय दैखौ होनांगौ नै गुरै गुरै जालांबाय मोनबाय आरो दा दैफोरजों होनो हागोन गोरलै गोरलै ना थास' ओंखायनो थाब मोनदों ना एसेबां बारा माबा नङा आरो बोराय नङा ओरैनो दै गुदुं खालामनाया ओरैनो जोंना थास' ओंख्रिनि दैयाबो लासै रानलांबाय आरो नैबे टमेट' हाना दोननायखौ होबाय दा आरो जोंना दङ नै जलफाइनि आसार जलफाइ आरो दैखौबो एसे होगोन थास'आथ' मोनबाय दैया राननांगोन आरो दै लाव लाव जाबाबो मोजां मोननाय नङाना सानै मानसिनि आरो बारा गोबावथ' गैला आरो ओंखाम मोनजासिगोन दा जों बे नाखौबो होना होनोसै मानो होनबा बे नानि खर'आ एसे गुरै गुरै जाबासो मोजां जागोन ना जानो आरो बिदिनो खोबालासिनो 5 मिनिटसो दोनगोन बेनि उनाव जों ओंख्रिया मोनबायो ओरैनो माबायदि नुदों
आंथ' जि मोजां नुखादों कालारखौ आरो लोगोफोर जोंना लान्चआ रेडि जाबाय जोंनि लान्चनि दिनैनि मेन एट्राक्सना नैबे थास' राजाजों इदि नानि खर' आरो ना रौ ना ओमफ्राय नैबे आलुजों पटल फ्राय बेनोसै आरो जोंना रेडि जाबाय ना दा जानोसै आरो